लोगोफोर दिनैनि फुंबिलियाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव एसे मोजाङैनो नायदो आरो गोसोखौ एसे इन्टारेस्ट खालामदो नङा होमबा इन्जय खालामसै दा ओरैबायदि आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक लाना फैदों आरो बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ नोंथांमोननि थाखाय थ' जायाबो जानो हागौ बिनि थाखाय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम फिन बावहरग्रोबाय लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो अननानै आरो बेल आइकनखौबो अल थुनानै लादो लोगोफोर जाहाथे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय गावनि बर' हारि होननानै जै हिन्द बर' हारिनि दायो नोंथाङा टपिकआव फैनोसै नङा होमबा थ' नोंथांमोना गोबाङानो इउटुब चेनेल खुलिनो सानो बा सोरबा बायदिया फेसबुक खुलिनो सानो गोबाङानो आंबो बा नोंथांमोनाबो बयबो आरो थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना गोनो गोथो खालामालासिनो इउटुब चेनेल खुलिदो आरो इउटुबाव सानफ्रोमबो भिडिअ आपल'ड होनो नाजादो नङा होमबा थ' बिदिनो गोदान भिडिअ जायगाफोर देखायनो नाजादो आरो जुदि नोंहा कन्टेन्ट लाबोबाय थानो हायोबा मोजां जुदि कन्टेन्ट लाबोनो हायोबा बेवहायबो नोंहा मोजाङै साक्सेस जाफुंनो हागोन खिन्थु बेयाव नोंहा कन्टेन्ट लाबोनायनि माबा गैया नोंहा फानि भिडिअ बायदिसिना बानायनो हायो थ' लोगोफोर आरो जायगाबो अनेक जायगा देखायनो हायो आरोना जायगाजों नोंथाङा जुदि रां रुफा दङब्ला नोंथाङा मोजां भिडिअ जायगा आपल'ड खालामनो हायो थ' नोंथाङा गोनो गोथो खालामालासिनो भिडिअखौ गोबाङानो इउटुब चेनेल खुलिनाय दङ दा बिथांमोना इउटुब चेनेल खुलिनायाव सोरनाबा भिउ फैदों सोरनाबा भिउ फैयाखै सोरनाबा साबस्क्राइबार फैदों सोरनाबा साबस्क्राइब फैयाखै साबस्क्राइब जायाखै थिग बिदिनो गोबाङानो बेले बेजे जाना दं आंबो जाना दं दा नोंथांमोनाबो जाना दं जानो हागौ थ' सानफ्रोमबो नोंथाङा भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै दा आंबो सानफ्रोमबो भिडिअखौ आपल'ड खालामनो हाया थ' बेनि खारनावनो नोंथांना भिउ फैयाखै आरो साबस्क्राइब बारायाखै बेनिखायनो नोंथाङा जेबो गोनो गोथो साननांगौ गैया नोंथाङा जुदि चेनेलाव साबस्क्राइबार बारायाखैबा भिउ फैयाखैबा अब्ला नोंथाङा साननानै लादो नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामनाया खम जादों सानसेयाव मेक्सिमाम नोङो मोनसे हायोबाथ' मोननै गाहामखौ हाथाराबा मोनसेखौ नोंथाङा हंगारथारनांगोन होननानै बुंदों बिनि थाखायनो नोंथांमोनाबो भिडिअखौ सानफ्रोमबो सानसेयाव मोनसेखौ खालामनो नाजादो आरो मोजां भिडिअ टपिक लाबोनो नाजादो आरो कन्टेन्ट जेनेबा बिदिनो सिनारि बायदिसिना जायगा देखायनो नाजादो आरो थ' बेनोसै भिडिअ खालामनाया जि फेसबुक बानायब्लाबो फेसबुकाव नोंथाङा जुदि फेसबुक भिडिअ बानायब्लाबो फेसबुकावबो नोंथाङा बेफोरबायदिनो बानायबानो जाबाय आरो ना सानफ्रोमबो नोंथाङा आपल'ड होबानो जाबाय फट' आपल'ड भिडिअ आपल'ड आरो गोबां नोङो हायोबा जायगा देखायनो नाजादो मोजां सिनारि बा अबेबा गार्डेनाव थांनाय अबेबा पिकनिक स्पट अबेबा बायदिसिना दाथ' जानुवारि दिन गोबां पिकनिक स्पटआव थांनानै नोंथाङाबो भिडिअ इन्टारेस्टबो लानो हाबाय लोगोसे नोंथाङा जायगाबो नुबाय बेफोरबायदि आरो थ' नोंथांमोननि सिगाङाव मोजां जायगा देखायनो आंबो सानो खिन्थु जोंना सम मिलाया नोंथांमोनाबो गोबाङानो साननो हागौ बेफोरबायदिनो जायगा देखायनो सानो खिन्थु सम मिलायनि खारनाव नोंथाङाबो भिडिअ आपल'ड होनो हायाखै थ' लोगोफोर बेफोरखौ दुखु दाला गोसोआव साक्सेस जानोब्ला नोंथाङा नाजाबाय थानांगोन आरो जेब्लासिम साक्सेस जायागौ मानि जायफ्रा इउटुब चेनेल खुलिखाबाय बिथांमोना नाजाबाय था आरो आंबो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोनाबो आंखौबो साबस्क्राइब खालामदो नोंथांमोनाबो नोंथांनि चेनेलखौ नायनानै लिंक हरदो साबस्क्राइब खालामनानै आंबो होसिगोन आरोखि थ' लोगोफोर जेबो गोनो गोथो साननांगौ गैया गावजों गाव माने हेल्प होलायबासो हेल्प मोनो होननाया बेनो आरो थ' जाय मानसिया हेल्प खालामगोन बे मानसियासो हेल्प मोनगोन होननानै बुंदों आरो गोबाङानो इउटुब चेनेल गुरु बायदिसिना दं बिथांमोना फोरमायगासिनो दं बुजायगासिनो दं गोदान आपडेट नोंथांमोननो फोरमायगासिनो दं बेनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों आंबो इउटुबाव आंबो नायनानै सार्च खालामनानै नायबाय थायो बिथांमोननि टपिकफोरखौ बिथांमोना बुंनानै फोरमायनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय नोंथांमोनाबो नायै जानो हागौ नायनानै नोंथांमोना जि मोनदों बिथांमोननि बाथ्राखौ शेयार खालामनो दाबाव बिथांमोननि शेयार खालामनायानो थोजासे जोंनि गोदान इउटुबारफोरनि थाखाय थोजासे आरोना नायनानै सिखायनांगौ रोंनांगौ नङा होमबा नायनानै रोंनानैसो जोंबो खामानिखौ मावनांगौ मानो होनबा जों प्रेक्टिकेल खालामनांगौ आरोना माने हमना ला मा होनो बिदि आरो जेनेबा नों नायनानै हाबाखौ जुदि मावफुङाबा नों जेबो रोङा नायनानै नोङो बुजिगोन मिथिगोनल' खिन्थु खामानिया नोंना साक्सेस जानाय नङा आरोना मावनांगोनबो खस्थ' खालामनांगोन आरो खस्थ'नि फिथाइया गोदै होननाया बेनो आरो हाजासे नोङो खस्थ' खालामबाय था लोगोफोर खस्थ'नि फिथाइया सानसेबाबो नोंहा गोदै जाखागोन बेखौ नोङो धैज्य हमनानै साननानै नोङो खामानिखौ मावसोमबाय था आरो जाय खामानिखौ नोङो मावनो लाबाय बे खामानिखौ नोंथाङा मावनो साक्सेसफुल खालामनो नाजादो आरो जिउआव दावगालांनो नाजादो आरोना थिग बिदिनो आंबो दा नाजागासिनो आरो एखेबारे थैजासिम जाफुङागौ मानि नाजाबाय थागोन होननाय बायदिसो आंना ओरैबायदि थांखि आंनिया बे मोनसे खिन्थु आंना दिनैसिम साक्सेसफुल जानो हायाखै आंबो बिराद सिमां दङ मानसिया गोबां सिमां नुयो थांखिया गोबां दं थांखिखौबो गोबां दानो हायो मानसिया गोबां सिमां नुयो नाथाय सिमांखौ जाफुंहोनो थांखिखौ दाफुंनो फुरा जाफुंथारनो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ जायो रांनि आंखाल जायो मानि थाखाय रां गैयिनि थाखाय आरो नोंथाङा जुदि खस्थ' खालामाखैबा राङा बबेनिफ्राय फैलायखो खामानि मावनाया फुरा जानांगोन नों खस्थ' अब्लासो नोङो साक्सेस जानो हागोन स' लोंनाय जानायजों दिन थांनो नांला दानि जुगाव बेखौ बुंनानै आङो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो आंनि चेनेलजों नोंथांमोनखौ आङो मोजां टपिक
बाथ्राफोर लाबोनो नाजाबाय थागोन लोगोफोर अननानै नोंथाङा गोरोन्थि दासान माबाफोर भुल बुंफ्लांदों नामा आङो भुल बुंफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय थ' लोगोफोर लोंना जानानै थानाङा आरोना दानि जुगाव लोंना जाना थानाया माने बुहुत गाहायाव थायो माने बिनिखायनो लोंनाय जानायखौ खम खालामदो हायोबा गारथारदो गोजानाव एखेबारे 12 फुटसो गोजानाव गारहरखा बेखौ ओमफ्राय नोङो खामानिखौ साक्सेस खालामनो नाजादो अब्ला नोङो लाइफआव जिन्दगि मानसि महरै थांना थानो हागोन नङाबा नोङो मानसि महरै थांना थानाया बुन्था जिगाब बुन्था फुथुला बायदि जानानै थानांगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनैनि आंनि सावरायनाया बेनोमोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव जि फंनैसो लाबोबाय बे बाथ्राखौ नोंथांमोना शेयार खालामना होदो गोदान लोगोफोरनो थ' बाय बाय बर' हारिनि